जोंनिया फख्रिया एकदम गाज्रि जाजोबथारबाय खुरखा खुरसि दैबानाजोंनो गाज्रि जालांजोबथारबाय। ओमफ्राय बेयाव एसे दै दङ आरो ओमफ्राय बेयाव दैबानानि ना थालांदों होनदों बाबाया एसे दं होनदों बेखौनो सारनो नागिरदों। नायलांदो नोंथांमोनहा नाखौ मोनगोन ना मोना दैबानानि थालांनाय नाथ' एकदम दैयानो गैथारला नै। बाबाया नाखौ सारसिगोन होख्लायसिगोन। बे मुरायावलाय सारगासिनो नाखौ। दांग्रोमबाय बाबाया दैया खम गुसु बियो। इच दंदां नाया बेयाव मोनबायलै नाखौ। आङो ना लानो बाल्थिं लायनो नागिरलायबाय। जोंनाव सोरबा फैदों नामाथाय नै। ओमफ्राय जोंना लोगोफोर न'आनो फुख्रि सेरथार बैहा दुन्दिया सामब्राम गायदों। ओमफ्रायहाय नै आयौ सोर फैदों। आयौ जोंनाव सोर फैदों। गावबुराबो इसासो दा नाखौनो माजों जाबावनो नै नाखौनो गोरलै गोरलैसो मोनबाय बाबाया। दैबानानि ना थालांनाय मोनगोन ना मोना जाखो। नै सानै गथ'आ नायगासिनो नाखौनो बेल' मोनबाय दैबानानि थालांनाय नाया बे नास्राय बेल' मोनबाय। थारुनजों जागोन नै आं थारुन हाहांगासिनो। नाया इसिबां मोनमारबाय आरो।